लोगोफोर आं दिनै नोंथांमोनखो सुइं ट्रेडिंनि सोमोन्दै बुंनो नागिरदों माने शेयार मार्केटाव माबोरै सुइं ट्रेडिं खालामनानै मास मोननै मोनथाम बा 10 दिन 20 दिननि गेजेराव माबोरै गोबां रां आरजिनो हायो बेनि सोमोन्दै बुंनो नागिरदों स' नोंथांमोना गोनो गोथो जानो नाङा आङो इंट्राडे ट्रेडिं एबा अपसन ट्रेडिंनि बाथ्रा बुंनो नागिराखै इंट्राडे ट्रेडिं आरो अपसन ट्रेडिंआ बहुत रिस्की आरो गोबां नलेजनि गोनांथि जायो नाथाय सुइं ट्रेडिंआव एसेबां रिस्की जाया ओंखायनो आरो एसेबां समबो होनो गोनां गैया नोंथाङा जुदि साख्रिफोर मावोबा हाजिराफोर मावोबा बा मायबा खामानियाव मुखुब थायोब्ला बिजनेस दखान माबा माबि दङब्ला नोंथाङा सुइं ट्रेडिं खालामनानै गोबां रां आरजिनो हागोन आरोखि बेयो सैथो खोथा किन्तु आरो फंसे बाथ्राखौ गोसोआव लाखिथारनांगोन नोंथाङा किन्तु माखासे बाथ्रा सोलोंनांगोन दे आरो बे लार्निं पारपसावनो आं नै भिडिअखौ बानायनो नागिरदों आङो नोंथांमोननो स्टकनि रेकमेन्डेसन होनो नागिराखै एबा माबे स्टकआव फैसा दोननांगौ दोननाङा बेनि सोमोन्दै बुंनो नागिराखै नाथाय आं नोंथांखौ बुंनो नागिरदों माबोरै स्टकआव दोननांगो बेखौ माबोरै नायबिजिरनांगो सिस्टेमखौ आं बुजायगोन नाथाय माबे कम्पानियाव रां दोनथुमनांगो आं बेखौ बुङा नोंथाङा आंनि सिस्टेमखौ बुजिनाय उनाव गावनो बुजिनानै मोनगोन बबे स्टकआव इनभेस्टमेन्ट खालामनांगौ माब्ला इनभेस्टमेन्ट खालामनांगौ माब्ला बाय खालामनांगौ आरो माब्ला सेल खालामनांगौ बेखौ नोंथाङा आंनि नैबे नेमखान्थिखौ बुजिबानो गाव हारसिंनो बुजिना मोनगोन आरोखि अके दा जोङो एग्जाम्पल लानोसै नैबे जाबाय रिलायन्स कम्पानिनि प्राइसनि चार्ट आरोखि अके अब्ला जों गिबियावनो बुजिग्रोनि दे दा रिलायन्स कम्पानिनि मोनसे शेयारनि बेसेना बेसेबां नै ओरै लेफ्ट राइट साइडआव नायदो नैबे 1281 माने 1281 82 83 बेबायदि सोलिगासिनो दङ दानि रिलायन्सनि मोनसे शेयारनि बेसेना अके अब्ला मास मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासो सिगाङाव रिलायन्स कम्पानिनिनो मोनसे शेयारनि बेसेना नायदो राइट साइडआव 1609 रां मोननाय 1609 रां मोननाय 1609 रां माने बेबायदिमोन आरोखि 1609 रां 1606 रां बेबायदिमोन माने 2024 नि जुलाइआव ओमफ्राय ओरैबायदि डाउन फैबाय डाउन फैयै दिनैसिम नै दाखालि बावैसिम थांनाय सप्तासिम डाउन फैनानै नै 1600 निफ्राय बेयो फैयै नै 1260 70 बेबायदियाव फैबाय आरोखि माने कन्टिनिउआसलि मास मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासो डाउनाव फैगासिनो आरोखि बे समाव नोङो जेबो स्टकआवनो बेबायदि जुदि बियारिश पेटार्न जायोब्ला मार्केटनि प्राइसआ बेबायदि खमायबोबाय थायोबा बेबायदियाव इनभेस्टमेन्ट खालामनो नाङा एबा इनभेस्टमेन्ट खालामोब्लाबो गोबां लस जागोन आरोखि अब्ला माबायदियाव इनभेस्टमेन्ट खालामनांगौ फै नायनोसै दाना आङो मोनसे स्ट्रेटेजि बुंगोन बे जाबाय 44 मुभिं एभारेज नैयाव दोंथाम हांखो दं नै निला दोंसेखौ नाय आरोखि नैबे निला गाबनि बे हांखोखौ लाइनखौ नाय बे लाइननि सायाव सोनारनानैनो जोङो सुइं ट्रेडिं खालामगोन आरोखि बा नोंथांमोनखौ आङो फोरोंनो नागिरदों बा बुजायनो नागिरदों आरोखि अके दा मोनब्रै मोनबा माससो माने रिलायन्सनि शेयारनि बेसेना डाउन जाबाय थाबाय नालाय दा एसे गोजौ थांनो नागिरदों नै एसे गोजौ थांनो नागिरदों दासो दोननो हाहां जादों आरोखि इनभेस्टमेन्ट खालामनो हाहां जादों आरोखि गोबां मास डाउन थांबाय नालाय दा एसे गोजौ थांनायनि माने प्रबेबिलिटि दं आरोखि अके दाना फैदो जों स्ट्रेटेजिनि दाना नैबे रिलायन्स कम्पानिनि प्राइसनि चार्ट आरोखि नैबे अब्ला नैबे निला दोंसेखौ नाय माने जेब्ला मार्केटनि प्राइसआ राइजिं जागोन ना राइजिं माने मा गोजौ गाखोबाय थानाय दा नैबे फलिं आरोखि नैबे फलिं ओरै गाहाय जालांबाय थानाया फलिं आरोखि शेयारनि प्राइसआ गोबां मासनिफ्रायनो फलिं गोलैबोबाय थादों आरोखि बेबायदियाव जोङो ट्रेडिं खालामनो नाङा आरो नैबेयावबो ट्रेडिं खालामनो नाङा आरो मोनसे बावनाय आं देखायनि आं एसे फिसा खालामथ'बाय नैबायदियावबो ट्रेडिं खालामनो नाङा जेब्ला शेयारनि बेसेना साइडवेज जागोन साइडवेज माने गोजौआवबो थाङा गाहायावबो थाङा नैबायदि मोनसे फिसा चेनेलनि गेजेराव गोजौ गाहाय बेबायदि जाबाय थायोबा बेबायदि साइडवेज मार्केटआवबो ट्रेडिं खालामनो नाङा अब्ला माबायदियाव खालामनांगो अब्ला खालामनांगोन नैबायदियाव जेब्ला मार्केटनि माने शेयार प्राइसआ राइजिं ओरैबायदि गोजौ गाखोलांगासिनो दङ बेबायदि राइजिंआव नोङो ट्रेडिं खालामनांगौ आरोखि अब्ला बे राइजिंखौ माबोरै मिथिगोन बे जे राइजिं जानोसै माने शेयारनि प्राइसआ राइजिं जालांबाय थानोसै माबोरै बुजिगोन सिम्पल नै माबायदि दाना जोङो नै 44 मुभिं एभारेज नैखौ नाय 44 मुभिं एभारेजआ जेब्ला राइजिं जागोन अब्लानो जोङो मस्ट प्रबेबलि एक्सपेक्टेसन खालामो जोङो मार्केटनि प्राइसआबो राइजिं जालांनोसै आरोखि अब्ला नायदो आं एसे जुम खालामना होनोसै आङो जुम खालामबाय नै बेखिनियाव जोङो बायनांगोन आरो नङा होमबा दाना आं फिसा खालामथ'नि नै होमबा जोङो नैखिनियाव बायनांगोन आरोखि नैखिनियाव बायनानै जोङो नैखिनियाव फाननांगौमोन आरोखि अब्ला बहुत लाब मोनगौमोन आरोखि प्रफिट मोनगौमोन आरोखि नायदो नैबे बेसेबां 1100 प्राइसखौ नायदो राइट साइडआव थिनाय प्राइसखौ नै 1160 ओरैबायदि बा 1182 बेबायदि आरो 80 बेबायदियाव जोङो बायनानै 1180 बायनानै जुदि दोननाय मोनबा थाङै नै ओरैबायदि जौबाय माने 1500
1500 सिम गाखोबाय आरोखि अब्ला 1100 बायनानै जुदि 1500 फाननायबा 300 लाब जाबायमोन आरो मोनसे शेयाराव होमबा सानना नायदो गावनो जुदि नोंथाङा 50 टा शेयार बायनानै दोननाय मोनबा होमबा नोंथाङा मोनसे शेयाराव 300 टाकाके मोनगौमोन आरोखि होमबा सानना नायदो बेसेबां लाब जागौमोन दाना होमबा जोङो नैखौसो मिथिनांगोन जे स्टकनि प्राइसआ माब्ला राइजिं जागोन नङा होमबा बिराद सिम्पल बेखौ जों हमनो हायो 44 मुभिं एभारेजनि हेफाजाबजों अब्ला आं एसे बोफ्लावबाय नै जुम खालामबाय दाना जों नायनोसै माबायदि राइजिं नै गोबां मास नैया नै थसे केन्डेलावनो सानसे दै बे सानसे मोनसे केन्डेलावनो सानसेनि प्राइस मुभ जानाय आरोखि बियो अब्ला गोबां साननिफ्राय नै डाउन जायै मार्केटआ नैबेयाव थाद'बाय ओमफ्राय गाखोजेनबाय आरो नै गाखोजेनबाय नैफ्राबो गाखोदोंमोन जेनेबा खिन्थु जोङो बेयाव गाखोदों नै बेबो गाखोबाय गोलैफिननोबो हागौ खिन्थु जोङो नायबाय मा दा खेबसे ओरैबायदि गाखोबाय नैबे निला गाबनि हांखो एबा 44 मुभिं एभारेजखौबो क्रस खालामलांथारबाय आरोखि अब्ला जों बुजिबाय बे 44 मुभिं एभारेजखौ क्रस खालामथारबाय माने बे मार्केटनि प्राइसआ राइजिं जानोसै आरोखि अब्ला जोङो बेयाव बायनो हासिगोन आरोखि दाना बेयावबो बायनाया बेयावबो मोनसे माबा दं आरोखि टेकनिक दं बे टेकनिकआ जाहैबाय नैबे थसेया बारबायना नै 44 मुभिं एभारेजखौ बारनाय लोगो लोगो नैबे येलो गाबनि बे स्टिकआ केन्डेल स्टिकआ क्रिएट जानायनि उनाव नेक्स्ट केन्डेल स्टिकखौ जोङो कनफार्मेशननि थाखाय नायनांगौ आरोखि नैबे येलो ओमफ्राय नै नेक्स्ट केन्डेल स्टिकआबो येलो अब्ला जोङो बे केन्डेल स्टिकआव बायनो हासिगौ आरोखि बे केन्डेल स्टिकआव बेसेबां प्राइस जानाय नायदो राइट साइडजों बे केन्डेल स्टिकनि प्राइसआ 1170 60 80 बेबायदि आरोखि जोङो बेयाव बायनांसिगौ आरोखि बेयाव बायनाय लोगो लोगो नैबे प्रिभियास केन्डेलनि लवेस्ट पइन्टआव नैबेयाव माने स्टप लसखौ होनांगौ आरोखि होमबा नायदो बेयाव बायनाय मोनबा साननै लस थांगौमोन ओमफ्राय साननै लस दिनाव ओरैबायदि गोजौ गाखोलांबाय नै ओरैबायदि गोजौ गाखोलांबाय माने बेखिनियाव बायनाय मोनबा नैबेसिम 300 पइन्ट दावखोबायमोन आरोखि माने मोनसे शेयारावनो 300 लाब मोनबायमोन आरोखि ओरैबायदि होमबा 100टा 50टा मानि जुदि शेयार बायना दोननो हानायमोनबा नायदो मोनसे शेयाराव 300K बा 50टा शेयाराव बेसेबां लाब मोनगौमोन ओरैबायदि आरोखि स' बेबायदि इन्टारेस्टिं टेकनिकजों शेयार मार्केटआव सुइं ट्रेडिं खालामनांगौ आरोखि अब्ला जों नैबे हालिया मानो बे साइडवेज मार्केट माने मार्केटनि प्राइसआ एसे गोजौ एसे गाहाय एसे गोजौ एसे गाहाय खिन्थु बे ओरै गोजौ थांखाथाराखै आरोखि खिन्थु मोनसे फिसा चेनेलनि गेजेरावनो गोजौ गाहाय बेबायदि जाबाय थायोबा बेबायदि मुभमेन्टआव जोङो माने बायबो खालामनो नाङा सेलबो खालामनो नाङा जेबो खालामनो नाङा आरोखि बिराद इन्टारेस्टिं अके दाना अब्ला नायनोसै जोङो नै बेबायदि बिराद सुबिदा मोनदों जों नैबेयावबो जों बायनो हायोमोन नै मार्केटनि प्राइसआ नै डाउन नै डाउन जाबाय नै गाखोलांबाबो जोङो बाया नै आं बेखौ जुम खालामलायनोसै दै आं एसे जुम खालामबाय आं जुम खालामलायबाय दै नायदो जोङो माबायदि बायगौमोन बेयाव जेनेबा माबायदि जोङो बेयाव बायगौमोन नै मार्केटनि प्राइसआ गाहाय थांलाय गोजौ थांलाय गोजौ थाबाय खिन्थु नैबे 44 मुभिं एभारेजखौ बारथाराखै आरोखि ना क्रस अभार खालामाखै गोजौ थांलाय गाहायाव थांलाय गोजौ थांलाय गोजौ थांबाय ओरैबायदि थांबाय नै 44 मुभिं एभारेजखौ बारथारबाय आरोखि जेब्ला बारथारगोन नै बारथ'वाखै नै थसेयाव बाराखै नै थसेयाव बाराखै नैबे थसेयाव बाराखै नैबे थसेयाव बाराखै नैबे थसेयाव खिन्थु बारथारनानै क्ल'ज जाहैबाय आरोखि नैबे गोमो गाबनि केन्डेल स्टिकआ बारथारनानै क्ल'ज जाहैबाय आरोखि अब्ला जोङो नैबेयाव इन्ट्रि मारिया नैबेयाव बाया जोङो नैबे थसेयाव बायगोन आरो नैबे थसेयाव प्राइसखौ नायदो नै राइट साइडथिं नैबे थसेयाव जोङो बायगौमोन आरोखि बेयाव बायगौमोन जोङो 1115 प्राइसफोराव जोङो बायगौमोन 15 20 30 बेबायदियाव ओमफ्राय बेयाव बायनाय मोनबा ओरैबायदि प्रफिट मोनगौमोन नायदो नै ओरैबायदि प्रफिट मोनगौमोन जोङो ओरैबायदि प्रफिट मोनगौमोन नै जों बेफोराव बेयाव बायनानै जोङो बेयाव फानगौमोन आरोखि अब्ला नायदो बेसेबां प्रफिट मोनगौमोन बेसेबां प्रफिट मोनगौमोन जों नायनोसै दै खेबसे नै जोङो नायग्राजों नायनोसै नायग्रा जन्थ्रजों जोंनि नायग्रा जन्थ्रआ नैबे नै प्राइस रेन्ज नैबेनिफ्राय बायनायबाबो जोङो नैयाव फानहैनो हागौमोन आरोखि नैबेबायदिफोराव अब्ला 230 240 50 बेबायदि जोङो होमबा मोनसे शेयाराव जोङो माने 250 नि खाथियाव जोङो लाब मोनगौमोन आरोखि होमबा नायदो 50टा 100टा जुदि शेयार बायना दोननो हानायमोनबा बेसेबां लाब जागौमोन स' बेबायदि जोङो सुइं ट्रेडिं खालामनो नांगौ आरोखि जायफोरा माने समाय मोना टाइम मोना इन्ट्राडे खालामनो अपसन ट्रेडिं खालामनो आरो ओरैबाबो अपसन ट्रेडिं इन्ट्राडे ट्रेडिंफोरा बिराद रिस्कि खाबो भास्ट नलेज नांगौ आरो बिराद मोजां टाइम फ्रि टाइम नांगौ आरो बिसोरसो हायो आरोखि मुखुब थाग्रा साख्रि मावग्रा हाजिरा मावग्रा दखानि बिजनेसमेनफोरा इन्ट्राडे अपसन ट्रेडिं बेबायदि खालामनो हाया आरोखि स' बेबायदि खालामनांगौ नोंथांमोना आरामसे माने प्रफिट अर्न खालामनो हागोन मास मोननै मोनथाम माने मास मोननै मोनथामाव बेबायदि इनभेस्टमेन्ट खालाम गोबां प्रफिट खालामनो हागोन आरोखि एकदम सियर खिन्थु जानला मानला नोंथाङा माने इनभेस्टमेन्ट खालामनो नाङा
बे आंनि बायदि 44 मुभिं एभारेजनि सायाव माने गोबां मेथड दं दै आङो 44 मुभिं एभारेजनि सोमोन्दै बुंदों आरोखि गोबां मेथड दं आं गोबां मेथडखौ सोलोंनाबो लायाखै आं मोनसेल'सो सोलोंनानै लादों मोनसे मेथडखौनो जि सोलोंनो बिराद मोजां सोलोंना लानांगौ आरोखि मोननै मोनथाम गोबां मेथड दङ गोबां मेथडजों खोथा गैया मोनसे मेथडखौनो ओरैबायदि सोलों बेखौनो बिराद मोजां सोलों आरो बेखौनो बिराद सिस्टेमेटिक आरो डिसिप्लिननि गेजेरजों उइथ पेशेन्स नोंथाङा जुदि शेयार मार्केटाव ट्रेडिं खालामोबा सुइं ट्रेडिं खालामोबा बा इनभेस्टमेन्ट खालामोबा एकदम गोबां प्रफिट आर्न खालामनो हागोन आरो खिन्थु मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि माने इन्ट्राडे ट्रेडिं अपसन ट्रेडिंआनो जा बा सुइं ट्रेडिंआनो जा शेयार मार्केट होनबाथाय 100% प्रफिट जाखाथारा दे नोंथाङा बिराद डिसिप्लिननि गेजेरजों ट्रेडिं खालामनानै इनभेस्टमेन्ट खालामनानै 70% 80% नोंथाङा प्रफिट खालामनो हागोन खिन्थु 100% माने नोंथाङा प्रफिट खालामबाय थानो हाया आरोखि बिनि थाखाय मेन्टेलि रेडि जाखानांगौ जेब्ला शेयार मार्केटाव नोंथाङा ट्रेडिं खालामगोन बा इनभेस्टमेन्ट खालामगोन माब्लाबा लसबो जानो हागौ खिन्थु नोंथाङा डिसिप्लिनजों जुदि ट्रेडिं खालामोबा इनभेस्टमेन्ट खालामोबा नोंथाङा बांसिन समाव नोंथाङा प्रफिटखौनो जागोन आरोखि स' बेनिखायनो बिराद इम्परटेन्ट बेबायदि डिसिप्लिननि गेजेरजों नोंथाङा खालामनांगौ आरो बेबायदि बिराद सुबिदा मोनदों नै जों बेफोराव खालामनो हायो बेफोरावबो जों हागौमोन बायनो नैबेयाव फाननो हागौमोन ओमफ्राय जों नायदो आरो बेबायदि माखासे सुबिदा मोनगोन जों एक सेकेन्ड खामानि होआखै नेटआ स' बेबायदि नै माखासे सुबिदा मोनगौमोन नैयाव बायनो हागौमोन बेयाव फाननो हागौमोन नै नायदो नैबेयाव बायनो हागौमोन बेयाव फाननो हागौमोन गोबां सुबिदा ओरैबायदि नेटआ खामानि होआखै बेबायदि आरोखि नै खामानि होलायबाय स' बेबायदि आरो आं बेबायदिनो माने लाइभ इन्ट्राडेथ' नंलिया लाइभ सुइं ट्रेडिं खालामनानै आङो माने बाय खालामना देखायगोन आरो सेलबो खालामना देखायगोन नोंथांमोना नायबायल' था भिडिअखौ जुदि गिबि नुजेनदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब होननायाव थुनानै हो ओमफ्राय लाइक साइक कमेन्ट समेन्ट होआबाबो जायो मोजां मोनबासो लाइक होयो नालाय ओंखायनो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामजायो आरोखि लाइक डिसलाइकआ उननि बाथ्रा अके होमबा जोङो बेयाव दोनथ'नोसै आरो बेबायदिनो आं इनभेस्टमेन्टनि बा सुइं ट्रेडिंनि माखासे भिडिअ लाबोगोन नोंथांमोना जुदि सोलोंनो लुगैयोबा आंनि चेनेलाव नायै आरो लाइभ आंनि सुइं बायनाय आरो फाननायखौ नायनो हागोन आरोखि अके आं लाबोबाय थागोन दिनैथ' सेटारडे मार्केटबो गैया नालाय दा बेखिनियावनो आं दोनथ'नोसै दिनैखौ उननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय दिनैनिखौ अके बाय बाय सि इउ नेक्स्ट